हेल' खुलुमबाय लोगोफोर आं दायो बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमाव थांगोन भिडिअ बानायनो बार गोदानाव माने आं थांनिया मास मोनसे जाबाय थाङाखै दाय दिनैसो फार्स्ट थांसै आरो नायदो जायगाखौ नायलायनो हादो लामाया माबायदि बरिया थांगोन मोनसिगोन ओइलाय गेट मोनबाय ओइला गेट मोनबाय गेट मोनबाय बेयाव अनेक गेलेग्रा बुस्थु नै सोरबाफोरा थाफैनो हागोन बेयाव नै सोरबा गोजाननिफोरा बेयाव थाफैनो हागोन आरो नैबेयावबो थाफैनो हागोन थाग्राफोराबो दङ ना बैसिमबो दङ थाग्राफोरा जायगाया ओरैबायदि मोजां नुयो बेनिखाय बे जायगायाव बेरायफैनांगौ बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम डाइरेक्ट लकेसनाव मोनगोन बेखौ नायबानो मेपावबो नायबाबो मोनगोन सोरबाया फैनोब्ला डाइरेक्ट मेपाव नायनो फैदो बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम आं बे मेपनि लकेसनखौ आं बुंखाबाय दा जोङो बेनिफ्राय ओंखारसै आयगायाव थांलायनोसै बेयाव बरिया ना गेलेनांगौ बेयावबो बरिया गेलेग्रा दङ बेयाव गेलेग्राफोरा बरिया बेयावबो गाखोनायनांगौलै बरिया ना वाव बरिया बेयाव मोजाङै थाबाय बेयाव मोजाङै थाबायनो रोङाब्ला गोलैगोन आथिं बायगोन खर' बायगोन जौ लोंनायफोरा बेयाव गाखोनो मोना जौ लोंनायफोरा बेयाव गाखोबा गोलैबा खर' गावगोन बेनिखायनो बे जोंनिफोरा दाय जागोन बेयाव दाय जागोन बिसोरनि मालिकफोरा दाय जाबा सोरथो दाय जागोन नोंसोरसो जौ लोंना हायनानै गाखोनानै आदा गादां जानानै सोरखौथो दाय होगोन सोरो बेनि मालिकखौसो दाय होगोन नोङो बेनिखायसो जौ लोंनायफोरा बेयाव गाखोनो मोना गोलैगोन आं बुंखाबाय नै मोजां गेलेग्रा दङ नै गथ'फोराबो बेरायनो हागोन आं दायो बेयाव गाखोनायसै दै माबायदि दे भिडिअ लानांगोन बेयाव दे लागौ ओइथिंफ्राय लाना बैथिंफ्राय वाव बरिया लागौ वाव बरिया जोबोद मोजां बेरायनो वाव थिंटां दायो बेयाव गाखोगोन बबेनिफ्राय गाखोनो हागोन बेखौलाय जोबोद मोजां बेरायनो
आरो एसेबो थांनांगौसो नै माबाय था एसेबो जायगाया जोबोद मोजां बेयाव ओरैबायदि गुसु माबायदि गोलैहां बायदि मोनो बेखौ बाब बाब आराम मोनबायलै बेरायनायाव नै बेयाव ओरैबायदि गुसुआ गोलैहां बायदि मोनो माबा बायदि प्लेन बायदि थानो मोनो प्लेन बायदि गाखोनाय बायदि मोनो हेलिकप्टार बायदि गाखोनो ओरैबायदि गोलैहां मोनो मेंबाय अन्नै बेयाव ओंखामा मा मोनजायो मा बेदर मोनो बेयाव दा बुं मा बेदर मोनो माथो मानसिफोरा सोरबाफोरा जाफैनो हागोन दे बुं बेयाव अमा बेदर मोनगोन ओमफ्राय ब्रयलार मोनगोन ओमफ्राय लकेल मोनगोन आरो ओमफ्रायथ' बेलेग बर्थमान नाबोथ'वाखै आरो मा दंबावो जाग्राफोरा जिखुनु बेदरफोरा आरो जाग्राफोर गासिबो दं मा इयाव ब्लेक टि मोनगोन रेड टि मोनगोन ओमफ्राय आरो ग्रिन टि मोनगोन मासाला टि मोनगोन ओमफ्राय रल मोनगोन चिकेन रल पर्क रल आरो ओंखामफोरालाय भेज रल ओंखामबो मोनजागोन ओंखामा रुटिबो मोनजागोन चिकेन चाव मोनजागोन चिकेन फ्राइड राइस मोनजागोन आरो बिदिनो बेदरनि मोनजाजोबगोन ओंखामालाय प्लेट मोनसेयाव बेसेबां लायो ओंखामा प्लेट मोनसेयाव 80 रुपिस लायो नंगौ 80 नङा आरो थरसे मोनसेयाव थरसे मोनसेयाव सासेयाव 80 थाखा 80 थाखा बेदरजों गासैजों बेदरखौ नोङो एक्सट्रा लानांगोन आरो एक्सट्रा माने ग्रेभि थायो कारि थायो बिदि आरो जेनेबा अमा बेदर जानोबा पर्क ग्रेभि पर्क कारि बा चिकेन ग्रेभि चिकेन कारि बिदि एक्सट्रा लानांगोन आरो नोङो ओंखामजों लोगोसे नोंहा दालि थागोन ओमफ्राय बिदिनो चाटनि आरि थागोन बिदि आरो दायो मिथिनायखौ मोनबाय दा बेयाव दंखायो होननाय लिरनाया बेयाव मा लिरनाय दङ बेयाव सासे मेनेजारा सोंना होखाबाय मेनेजार नङाबाबो बुंजागोन आरो दायो जोङो बेयाव मिथिबाय नै थाथ' बेखौ नङा सानसेयाव मिथिं जायो सानसेयाव मिथां मानसि जायो सोंदो बेखौथ' जोङो जेनेबा बुंनो हाला दामानि मानसिया बाहाय खम जादोंना नंगौ ओमफ्राय सासेयावलाय बेसेबां लायो गेराव सासेयाव 30 रुपिस लायो दायो मिथिखाबाय टिकेट दानग्राफोरा बुंखाबाय सानसेयाव अब्लाबाबो 400 अब्लाबाबो 1000 अब्लाबाबो 500 जायो बेनिखायसो दायो टिकेट दाननायनिखौबो बुंखाबाय सासेयाव बेसेबां 30 रुपि हा 30 सासेयाव 30 रुपि लायो बेनिखायसो नै टिकेट दानग्राफोरा बुंखाबाय बायबा नायनोसो माबाया कागजफोरालाय नै नामा बेयावनो दंखायो नै नामा बेलाय बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम दरदेहा बस्ति फन नम्बरानो गैया माथो कन्टेक्ट नाम्बार होनाय जाया जागोन फन नम्बर गैयाबाबो जागोन